बयनिसिमबो खुलुमनाय थाबाय रिजाल्ट भ्लग इउटुब चेनेलनिफ्राय। आङो दायो दंफैयो आंनि वाटारमेलन बारियावहा। आङो सप्तासे जाबायमोन फैयैया, दिनैसो नायफैनाय जादों। आरो फिथाइया माबायदि देरखो आं दायो नायनो नागिरदों। नोंथांमोनाबो आंजों नायफानो हागोन, अननानै नायलांगोन। नै दानिया नायदो आंनि तरमुज बागानखौ, नाय फिथाइफोरखौ लुन्द्रा लुन्द्रि थाइसो गारदों। नै एसे देरबाय, बिसिंबो दं। गोबां बिथाइ थाइदों, नोंथांमोनाबो नायलांगोन। नै बिलाइ खोबजोबना दं आरो बिसिंबो दं। गोबां फिथाइ थाइबाय आरो दा बेबायदि एसां नुजायाखै, बिलाइया खोबथेजोबनानै लादों फिथाइखौ। जुदि नोंथांमोनाबो गायनो गोसो दंब्ला फैगोन बोसोराव जानुवारि लास्टनिफ्रायनो स्टार्टिं खालामनो हागोन। मुलाम्फाखौथ' आरो मा बुंनो, नों मोजां जाहोबानो मुलाम्फाखौबो नों मोननो हागोन। जोंनि उदालगुरियाव गोबां बेबायदिनो तुरमुसखौ गायदों। खमावनो 5,000 बिगासो जागोन जोंनि उदालगुरियाव देग्लाय बोसोर 2021 मायथाइयाव बे आबादखौ खालामनाया। बेसेखिनिखौनो आङो दोनथ'नाय जाबाय दिनैनि भिडिअखौ लानानै।